दिनै गोथार मुलुगनां आबहावा सान बेखौ लोब्बा लानानै जोंनि जिकेबि एकाडेमियाव दिनै काजिगाव आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोंनि बे फरायसालियाव बिथांमोनहा जोंजों लोगोसे बिफां गायनाय हाबाफारिखौ दिनै लाफैदों। गिबियावनो आङो जोंनि एसएमसि आफादनि जानानै बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि साबायखरखौ जासिहरग्रोनाय थाबाय। जों मिथिगौ दिनै मुलुगनां आबहावा सान, बे मुलुगनां आबहावा सानखौ मोनसे मोजां थासारियाव मोजां लेभेलाव थाथों होननानै जोंनि जेखि एकाडेमियाबो बेखौ साननो मोनदों। आरो जों मिथिगौ बिफां लाइफां गैयाब्ला जिब जिबिया थांनानै थाया, बेखौ नोजोर बोनानै जोंनि फरायसालिया दिनै जों बे हाबाफारिखौ लाबाय। आरो जोङो बे बिफां लाइफां गायनायजोंनो जोंनि गथ' गथायफ्राबो जेन' इयुनाव बे फिथाइ सामथाइफोरखौ जानानै जेन' देहाखौ थिगैनो लाखिनो हायो, बेखौ नोजोर बोनानै जों गायदों। लोगोसेयैनो जोंनि बे फरायसालि सामलायनायाव जेन' जोङो मोनसे फाइनान्सियेल सापर्टखौ जोङो बिफां लाइफां गायनायनिफ्रायनो जेन' मोननो हायो, बेखौ नोजोर लाखिनानै जों दिनै बे हाबाफारिखौ लाबाय। आरो बेयावनो जोंनि जेकेबि एकाडेमिनि मानगोनां फरायसुला फरायसुलिफोर, मानगोनां सार मिसमोन आरो मानगोनां दिथागिरिफोर आरो मानगोनां ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंखौ दिनै हाजासे मदद होदों। बेनि थाखायनो जोङो एसएमसि आफादनि जानानै बिथांमोननिसिम बयनिसिमबो जों माने गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिदों। आरो आसा खालायबावदों जों फैगौ उननि समफ्राव बेबायदिनो बिथांमोनहा जोंखौ हेफाजाब होफैबाय थागोन, बेखिनिखौ जों आसा खालामदों। आरो बेल' नङा, जों देग्लायल' गायाखै, थांनाय बोसोरफ्रावबो जोङो बिफां लाइफां गायबाय। निस्सय जोङो दिनैसिम माने 6-7 बिगासो बिफां लाइफांखौ जोङो गायबाय। आरो जों बिनि फिथाइखौ बोसोरसे बोसोरनैनि गेजेरावनो जों मोनसिगोन। दा बेखिनियानो। आरो जोङो दिनै बे बिफां लाइफां गायनायाव दानि जेरैनाखि बोथोरनि आबहावा सोलाय सोल' जानाय, माने एखमबा सान्दुङा दुंद्रायनाय, एखमबा माने अखा हाद्रायनाय, बेबायदि परिबेसखौ माने आबहावाखौ जों नुबाय। जेन' बेफोरो एखे लेभेलाव जेन' थायो, बेखौ नोजोर बोनानै आङो साफ्रोमखौबो जोङो मानसि माहारिया जोङो मिथिंगानि माबाखौ थासारिखौ नायनानै मिथिंगाखौ फोथांफिननो थाखाय जोङो बिफां लाइफां गायनाय हाबाफारिखौ जेन' साफ्रोमबो लायो, बेखिनिखौ जोंबो जोंनि आफादनि जानानै जोंबो गायबाय। जेन' जोङो गुबुनफोरखौबो खावलायहरदों। जोङो ओरैनो 10 रोजासो बिफांखौ जोङो गय थय लानानै जोङो गायबावनो आखायाव लादों। दिनै जुदि जोंनि फैजोबाखैबाबो गारजेन बिथांमोनहा जोंखौ हेफाजाब होफैबाय। जोङो 10 रोजासो माने जोङो हायाब्लाबो जोङो 10 रोजासोआ दिनैसिमाव जाहैसिगोन थांनाय बोसोरजों। दा देग्लायहाय बेबायदिनो हायाबाबो बिदिनो 7,000 बा 6,000नि गेजेरावनो थागोन आरो बेबायदि देग्लाय गायनाया बेबायदियाव थागोन। जों बेखौ नाजादों। आरो जोङो दिनैसिम मथा मथि एसे दिनैनि अनगायैबाबो जोङो खालायबाय। थांनाय जोङो एप्रिल दाननिफ्रायनो जोङो बिफां गायनाय हाबाफारिखौ जोङो लागासिनो दं। दिनैसिमाव एबा 10,000सोखौ जों टारगेट लादों देग्लायनि गेजेराव। बेबायदि गायजोबगोन जोङो।